chini Tipra haste ni chini borok do farangno Tipra sado farangno chini khado mani no nirok bai jeng tini share khlainani musungkha tamani khangke kena chini hado farangni belai khena kirima sungsa belai khe jungjal thakya belai khena jeprapano khaka bukjak jeprapano slukma thakya obahai nglai ma tongmani no ang tini share khlainani musungo obokhe obahai miawo sung khanaka chini takhuk kunai Tiprasa ni sengkrak samung khlai tongnai ro Tipra hastewo borokno brutally murder khlaijaka shut down khlaijaka sal kathang no without any reason without any cost amate ke borokno khlaijaka abosong nugo chini Tipra hasteni asake jungjal ni bisingo bo oba haikai daily murder khlaijago daily gari bai thutai Bwtharjakmano rape khlaijago gang rape khlaijago obono tui belai kheno jung bokha dumani belai khena khaka mani jung niron thani obono no sanani muchungo phairi jung jottono thansang laigrasino thansang mani yagulo chini thansani mario ar kono without politics আর ন রাজনীতি করে আর ন কোনো ধর্ম করে जों ताबक थानसां लायग्रासिनो आबनो निरं थानि जों Tipra सानि बोरैङै आं बारबार आबनो निरं थानि कयो जों बोरै रक दिनै अबनो नुगजागो इंडिया गभर्नमेंट जेफ्रो foreigners rong जेफ्रो रख्लायो आप्रो बोरै रक बहायनो साहस के बासा मानिनाव नुगो chini hawo chini chala bosaro belakeno saktarka chini buri bosaro no protection donani bagai chini ha no protection donani bagai chikon podre por khlaibo mu phalai phano jotto no sacrifice khaika tarpore phano chini Tipra government eba India government jongno belai khena hanang penang khlaisoka jongno एकदम न चिनी गांदा वो आइन करिखा एकदम न चिनी गांदा वो माया करिखा मुंग सपन चिनी गांदा वो करिखा अपन बागै दिनै जों चिनी खाने मुक्ति बाय दिनै दफारं थानि जों गयो फारि जों थानसां लायग्रासिनै थानसां लाय माने परे जों गोथां दं माने परे जों गोबां मा राजनीति खालाय मानो गोबां मा जों वालाय मानो साबाय साग कारेक्सन खालायलाय मानो पदेरफोर खालायलाय मानो फियाबा जों दाबो एक्जिस्टिं नि बागै जों डेली चिनी बसानो स्कुलाव रहरो कलेजाव रहरो नवदे किफिल दे फायना फाया अब बोरै रंनो पेन बोरै रंनो बखान कष्टङै दङ बसायनो अफिसर हखांके नवदे किफिल न किफिलिया अब हायके चिनी बखा जेफ्रा दुइ मा दङ हाबनि बागै तिनि जों Tipra sam ni बोरैङै निरन थानि अबनो सानानि मोसो प्लिज जों थानसां लायग्रासिनो फारि जों थानसाङै इंडिया गभर्नमेंट जों सानलायसिनाय इंडिया गभर्नमेंट जों प्रसो खायनाय where is the law बर' जागाव ल थांखा आइन थांखा चिनि बर' बागै बर' जागाव चिनि बर' अपराध खायखा इंडिया गभर्नमेंट बाय मार्च खायमानि अबनि बागै निरन थानि जों अबनो सानानि मोसो दाबो याक्सै सुलायनानै जराया जों कमाते चिनी निजेनि हावो चिनी प्रिंसली स्टेट जों कमाते चिनी 3 बागे 1 बाग फानोंनि चिनी हावो तारपर बाते जों वालायलाय दंसिनाय डेली थांनो हारिनि तिनि बाहायके कालाय कगलाय खलाय बो बाहायलाय दंखना आबनि बागै निरन थानि अबनो जों सानानि मोसुगु Tipra सानि बोरैङै जों अबनो कयनानि मोसुगु निरन याकं कलाय साव जारा शिक्षित महल तंनाय र गोरोंहि तंनाय र जारा चिको संगठन तयै मंसास जागाव लीड खायो हनै सागनो गोरों रोंजाखनै तंनाय र प्लिज जोंनो लीड खायबेदि दफानो नायकल फायसिदि आबनि बागै निरन थानि अबनो सानानि मोसुगु दिनै जों थांनाय 27 आव थांनाय माने जों जन्तर मन्तर दिल्ली इंडिया गभर्नमेंट नि थानिव जों आपिल खायनानै थांमानि मेमोरेन्डाम रुनानै थांमानि चिनिनो हावनो जों आलकाखे किसिसा तंकसां चिनि कल्चरली चिनि सोशली चिनि पलिटिकली चिनि कोनो प्रोटेक्शन करिनि बागै जों आलकाखे खागैरनानि बागै चिनि स्पेस मा सांखा अबसि इनका अबनो सानानै थांमानि परे जों दिनै फिराव गैदङ दिनै हावो लामावनो जों तैसा खोना फिखा माखलायग्रानाय चिनि एक्जिस्टिं नि बागै अबनि बागै बालायखेनो जों खादमानि याफारो चिनि ताखौ गनैनि नगनो खुंनो चिनि ताबो जार्निव दङ जों ताबो ट्रेनो खसि जों Tipraव साफायाखो
जों खामानि याफार तिप्रा मथानि ओङै एबा TWF नि ओङै एबा तिप्रा साबुरै ओङै जों निरन थानि खादमानि याफार निर खायनो जों बाहायनो मक्ति सकरि दङ निरनि बागै निरनि बसाखा मामानि निरनि बसायखा मामानि बुफाखा मामानि आबनो जों पेइन बुजि आबो जों दुख नाङो तमानि के निरबो चिनि थै निरबो चिनि बाहान आबनि बागै निरन थानि आबनो जों ककसार जों मानसा चिनि जास्टिस नि बागै जों लरायख्लायनाय चिनि बरिराव ताम सानानि मोसौ तिनि हाय सिचुएशन जरावो चिनि बरिरावनो जों सानानि मोसौ निराव ताम बाटा रनानि मोसौ त्रिपुरा गभर्नमेन्ट नि थानि